First of all, जोंनि CM हेमन्त बिश्व शर्मा सारखौ गोसोनिफ्राय हामलायनाय थाबाय ओमफ्राय जोंनि स्पर्ट्स मिनिस्टार बिमल सारखौ आरो जोंनि विधायक धेकियाजुलिनि MLA अशोक सिंघल सारखौ गोरबोनिफ्राय हामलायनाय थाबाय बिकज बहुत नांगौ समावहाय आंखौ बहुत सारा माने सहाय खालामनाय एज ए फेमिली माने एज ए पेरेंट्स टाइप बहुत आंखौ सहाय खालामदों आरो जेतिया स्टार्टिंआव सारा माबा MLA जाना फैदोंमोन होमबा आंनि खोथाखौ मोनथिनानै सारा आंखौ डाइरेक्ट माने बयनिबो सिगाङावहाय सिनाखि होनाय जादों स' आं जोबोद माने हेपि बे समावहाय आरो सारा माने एज ए स्पर्ट्स पार्सन बहुत मोजां मोनो अनो सारा बयखौबो अनो स' आंखौ बेबायदिनो बे धेकियाजुलिनि सासेल' होननानै आंखौ बहुत अननाय होदों आरो बहुत सहाय खालामदों नांगौ समावनो आंनो सहाय होदों स' आं बहुत माने मोजां जे खाफाल गोनांखे आं बेबायदि माने विधायक मोनदों जोंनि जायगायावहाय थेंक इउ